बे मोनसे सिरियास मेटार बियो आं दहाय एसे सिगां बुंनाया जे नोङो डुएल टिचार दंमोन बिनिनो सासेखौ नोङो ट्रेन्सफार लांहोबाय सिंगेल जाबाय बे सिंगेल टिचारानो नोङो आरोबाव सेन्सासनि डिउटियाव गोग्लैबाय सेन्सासा दिनैनि जोबनाय बाथ्रा नङा बियो गोलाव सम हयथ' जागोन दा बेयाव जोंनि इयुन जोलै फरायसाफ्रा मोनसे एफेक्ट जागोन सोलोंथायाव आरो बे जोंनियाव मोनसे सेटबेक लाबोनो हागौ जे क्वालिटिनि बाथ्रा बुंदों चिरां जिल्ला हिसाबै जोंहा थांनाय बोसोरनिया टप मोनसे रिजाल्ट खालामबाय देग्लाय बे बिराद डाउनाव थांबाय खालमासिया हयथ' बा उनाव थांबावगोन बियो दा बेफोर मोनसे सिरियास मेटार बे सिरियास कनसार्न बेखौ जोङो नोजोर होनांगौ थाबाय नाथाय सारा भारत नाङैनो बियो निस्सय देश नाङैनो मोनसे सावरायनायनि मोनसे मेटार मानोना मोनफ्रोमबो खामानियाव टिचारफोरखौ एंगेज खालामनाय जायो जेराव जोंनि इयुन जोलै दानांगौआ मोनसे हेम्पार फैयो क्वालिटि एजुकेशन होनांगौआ जों हास्लाबा बा होनो हाया ओंखायनो आंनिबो मोनसे एपिल खालामगोन भारत सरकारनिसिमनो जे बे टिचारफोरखौ बेफोरबायदि खामानियाव बाहायनाय बे बाहायनायखौ जोङो एसे सानफिननांगौ दं निस्सय आरो बे बाथ्राखौ लानानै निस्सय फैगौ डिसेम्बर दानाव जितु विन्टार सेसन जागोन बे विन्टार सेसनाव बेयाव मोनसे सोंथि निस्सय लाबोनाय जागोन सावरायनाय जागोन बेयाव गोबां डिभाइस दङ कुइसनबो खालामनो हायो रिटेन एन्सारबो बिनो हायो मोनसेया जाहैबाय 0 आवार मोनसे प्रभिजन दङ आरो मोनसेया जाहैबाय स्पेशेल मेनसन होननाय दङ 377 होननाय बे रुलाव दङ दा बिनि गेजेरजों बे इस्युसफोरखौ जों थिखांनो हायो बबे डिभाइसआव जायो बेखौ निस्सय थिखांनाय जागोन आरो बिनि मोनसे समाधान निस्सय फैथारनाङा बे समाधाननि आङो पक्ष' बाथ्रा